ओमफ्राय एकदम दाख्लिनि बायदिनो मोनसे गाज्रि भाइराल आरो ना सार। बे बहा मोननाय नै बे उदालगुरिनिया? जानो मोनथिया आं माने। हाय हेल' लोगोफोर, आं दायो नोंथांमोननि सेरावहाय आरो फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय आरोना। थ' लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ सोरबाफोर फेसबुकफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना, नङा होमबा? आजिखालि माथो फेसबुकावलाय जोबोदनो सिगांग्रो भाइरेल जाग्रोखायो, नङा होमबा? जेरैखि जाया मानो, मोजाङानो जा गाज्रियानो जा, फेसबुकाव जोले भाइरेल जायो आरो बेयावनो गोबाङानो नुखायोबो, नङा होमबा? थ' लोगोफोर, जियानो जा लोगोफोर, जायफोरानोखि नुवाखै बे आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय था आरोना, अब्लानो बुजि मोनगोन भिडिअआ मानि थाखाय। थ' लोगोफोर, होमब्लालाय मानोथो गोबाव खालामबाय थानोसै आरोना, बांद्राय पेक बुखोबाय थाला, सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होनोसै। थौदो होनबालाय नोंथांमोना नायलांदो। तो चलिए शुरू करते हैं। थ' लोगोफोर, नोंथांमोना दि बे आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै बुजिखाबाय जानो हागौ, नङा होमब्ला? भिडिअआ मानि थाखाय जागोन आरो बे भिडिअनि टपिकआ मा। थ' लोगोफोर, जेखियानो जादोला, नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां, अब्लासो बुजि मोनगोन। नाथाय भिडिअखौ स्किप खालामनानै जुदि नायोब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा आरोना। थ' लोगोफोर, जियानो जा, नोंथांमोना दायो जोंनि आसामाव बा जोंनि भारतावनो बे मोनसे एप्सआ ट्रेन्डिं दायो सोलिगासिनो दङ, नङा होमबा? बयबो जायखौ बुङो जों YBY अनलाइन आर्निं होननानै बुङो आरोना, नङा होमबा? गोबाङानो फैसाबो खामायबायबो, गोबाङानो लाबबो जादों, सोरबा लकसन जादों ना जायाखै आं बेखौ जेबो मिन्थिया, नाथाय आं बेखौ बांद्राय नोंथांमोननि सेरावहाय बुंनो हाया। जास्ट आं नोंथांमोननि सेरावहाय बेखौनो इनफरमेसन होनो नामायदोंदि गुबुन सानैसो दुथांफोरा बे YBY नि फारसे ओरैबायदि बाथ्रा बुंनानै, ओरैबायदि कल रेकर्डिं भाइरेल खालामनानै बिथांमोना एगेन्स्टआव बेफोरबायदि बाथ्रा बुंदों होनना खोनानो मोन्दों आरोना लोगोफोर। थ' आं बे कल रेकर्डिं भाइरेलखौ फेसबुकनिफ्राय मोन्दोंमोन आरोना, फेसबुकनिफ्राय मोननानै दा नोंथांमोननो आं बे भिडिअखौनो शेयार खालामना होनो नामायदों बा होनो सानदों आरोना। नोंथांमोना गाज्रि मोननो हागौ जे आंखौ बिथाङा मानो थाखाय साननै सानथामसोनि सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि YBY नि फारसे मा भिडिअ लाबोबाय थादों होननानै नोंथांमोना साननो हागौ आंखौ। थ' लोगोफोर, नोंथांमोना आंखौ जेबो गाज्रि साननाङा। जास्ट आं नोंथांमोननि सेरावहाय बेखौसो फोरमायनो होननानै सानदों दि जायफोरानोखि नैबे YBY आव हाबदों बा गावबा गावनि आलदा मोनसे जाय गावआ मोनसे फसन्द जानानै बे खामानिखौ मावनो लादों, बिथाङाव जाहाथे रावबो एना एनि जाया, रावबो हेंथा जाया, बेफोरबायदिखौ आरोना। ओंखायसो आं बेनि थाखायनो बेखौ फोरमायनो थाखाय नैबे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोनाय जादों आरोना। थ' लोगोफोर, जेखियानो जादोला, आं नोंथांमोननो बे कल रेकर्डिं भाइरेलखौ नोंथांमोननि सेरावहाय आं एसे खोनासंहोनि, नोंथांमोना खोनासंनानै बुजिनानै लाबानो जाबाय आरोना, नङा होमबा? दे। सारा बेस्थ'मोन दा? बेस्थ' माने ड्राइभिंआव दंमोन आं एसे। सार, माने आंखौ बै सासे उदालगुरिनि मानसिया मोनसे नटिस हरदों आरो, ओमफ्राय एकदम दाख्लिनि बायदिनो मोनसे गाज्रि भाइराल आरो ना सार। बे बहा मोननाय नै बे उदालगुरिनिया? जानो मोनथिया आं माने। सोंलाय सारनो बेखौ हरग्राखै आं, माने जास्ट सोंना नायगोन होननानै। आंथ' हरनांला, आं मोनग्रोखाबाय लिंहरदो। आदसा। ओमफ्राय बे उदालगुरिनिफ्रायल' बोरै ओंखारबाय थायो? उदालगुरियाव सोर दं? बे मानसिखौ नागिरनांसिगोन। औलै सार, जोंनि माने इमान मोजां खामानि मावबोबाय थानायाव मानसिफोरखौ बादा होगासिनो। बे YBY आव हाबखानाय नंगौना नङा बे मानसिया? जानोबो हागौलै सार। बिसोरो माने ओरैबायदि सार, इन्डियाआव मोनसे लन्च जादोंमोन ना, ट्रेड बुल मोनसे लन्च जादोंमोन ना, ट्रेड बुल। बे ट्रेड बुलनि मानसिफ्रा एसे हेंथा होगासिनो दं माने। बे ट्रेड बुलखौ सोर लन्च खालामदोंमोन? इन्डियानिनो सोरबा, इन्डियानि माखासे लिडारफ्रा, दैदेनगिरिफ्रा बानायदों आरो। बेथ' नकलि होननानै दा जास्टिफाइ जाखांबाय। बिसोरखौ मोजां खस्थ' होनोसै। औ सार। बे आयेननि लाइनाव खस्थ' होगोन आरो। बेखौनो आं माने। बे मानसिया अबाव मोननाय सोंहरलाय नोङो? सोंहरनांगोन सार, सोंहरगोन आं। बेनो होग्राखौ नांगौ होननानै दै। जेबोथ' प्रब्लेम गैखाया सार? जेबो प्रब्लेम गैया। बिसोर नागिरनायनिसो दायथ' दा। नोंसोरबो बोलो होनानै नागिर। सार, बिदिबा जों दङ सार, नागिरगोन। बोलो होनानै नागिर। बे बुस्थुआ बबेनिफ्राय ओंखारदों? बेखौनोथ' सार। आङो गुवाहाटियावबो खबर लाबावबाय, बिदि लेखा। थ' लोगोफोर, भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजि मोनबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। आरो जायफोरानोखि बुजि मोनाखै, नोंथांमोना अननानै रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय, अब्लानो बुजि मोनगोन आरोना। स' लोगोफोर, गोबाङानो आंखौबो गाज्रि साननो हागौ आरोना, मानि थाखाय बिथाङा बेबायदि YBY नि थाखाय बेबायदि भिडिअ लाबोबाय थादों होननानै। थ' लोगोफोर, आं बेखौनो नोंथांमोननि सेरावहाय क्लियारलि खालामनो होननानै सानदों दि जाहैबाय गावबा गाव सुबुङा मोनसे गावबा गाव पसन्द जायो, गावबा गाव मोनसे लाइफखौ दानो थाखाय मोनसे खामानिखौ मावथारनो गोनां बायद' जायो, नङा होमबा? ओंखायनो जेनेबा जों गावजों गावनो एना एनि जाहाथे जाया होननानै आं नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामदों आरोना। थ' YBY नि फारसेनि गोबां मानसिफोरानो दावराव खालामबाय थादों आरोना, बिथाङा बे फेकसो, बे माबासो होननानै। नाथाय जायफोरानोखि बेनि सिङाव
हाबनानै बे खामानिखौ मावदों बिथांमोनासो मिथिसिगौ आरोना थ' जेखियानो जादोंला लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरोना आरो जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायना हो जाहाथे आं गोदान भिडिअ होयोबा नोंथांनाव गिबियै नटिफिकेसन सहैयो आरोना स' थेंक इउ स' माच थेंक इउ फर वाचिं आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय